के जों सालकदोंमा चिनि बुकुक छनजना कैंसर बेमार बाय गुबुलै तंमानि बिसिंतै जों चिनि बुकुक छनजना न जों खोमोलों आमसायो तंनाय जों कक्तमा थुमनाय रक चिनि बुकुक छनजनानि बागै जों जेरानि हाति याखबा खोमोलों आमसायनि जत अफिसाव जों हाबै चिनि बुकुक छनजनानि बागै जों डनेशन खालामनानै जों दिनै अ डनेशन बिनि नुखुंगो जों याफारे रेनाय हनै जों फाइसक बायखा जों ताबुक बरंनि नुखुंगो जों अ डनेशन बक्स बिसिङाव बोसोक मारि दं जों बरंनो याफारे कलांनाय के फादि जों अमनो खुलगै जों नरकनो फुनुगै जों बोसोक अ जागा मारि दं जों फुनुगै कलांगाना हामबाय गुरब जेरतुबै रहरमानि अ रांनो जों ताबुक बिनि मानि यागोन जों कलां थांसनाय बाय जों टोटली अ जागा 20,523 टाका जों मानखा जों मानखांगे जों नरमै बसकाङो जों ताइबो आगोगनो जों अबो खोमोलों आमचाया जे कक्तमा थुमनाय रगुंगै जों नरकनो जे जों चुकमानि सालताम कालेक्शन खालामनानै जों नरकनो याफारे फैजोबबाय के बाय ताबुक नरकनो लुकरक गोबां मा सोंनि दंगौ ताबुक चिनि बुकुक छनजना न फातार हास्तेव लांनानै के एमाउन्ट बोसोग्रक नांनाय aku जों सासेमाया खुंनायखौ ओमफ्राय जों साफ्रो दिनै ट्रिटमेन्ट लुपाय जों थैमालिया ओमफ्राय मा डक्टरखौ जों मोसों नांगानो दिनै ट्रिटमेन्ट पाइखांखौ दिनै तामखायनो खायनो नांगिया आबो जों सायमालिया दा ओमफ्राय रांनि खराव जों सायमालिया बोसों नांनो नांगिया बाय ताई कैसे को ताबुक से जाते न नु खुंगो जे लुकरक तो बारे बोसोक एमाउन्ट दं खोना बेनिफ्राय जों हिसाब ओमफ्राय जों मियारं खासो हिसाब देखायजाया बोसोरारि खायसे जोंनि बोसोरां जाबाथाय ओमफ्राय जोंनि 3,36,000 3 लाख है ना समथिंग 36,000 ताई खुसरा बोसोर दं ओमफ्राय मियारखाय मरावदि देहालाया ना हायो ओमफ्राय ताफानो दिनै मो दिन मामा सं यागनि बाया को बाया हिसाब खालामनानै खाना नै ना आबो बिसा दं आबोनो दिनै हिसाब खालामदो बर' मोनाय कहासा दाबो हिसाब दं ओमफ्राय इखो दिन मामा सं खाले दं आमनो न लाइन खालामनाय हिसाब खालामनानै गाबो ओमफ्राय इखो लुकरंआबो साइखनानै हिसाब तामानाय हिसाब जा बोसोर काकासे गताबो नरंनो तो गोबां मा लुकरक ऑनलाइन कि चुबानो मुजोंमो बिजाबा ऑनलाइन QR कोड चुबानो के लिमिट पाइजा नरंनि कि बैंक रक तो दं पर्सनल रक नरकनि नुखुंनि अंगै दंगो तमा फैजोबग्रानि देननाय के जों नरकनो QR कोड याकबा बरंनि जे बैंकनि डिटेल्स IFSC कोड ताई बैंक नम्बर जों नरकनो स्किन रोनाय नरक आ जागा थाङै नरकनि जे मानमानि नरक चुबालायदि फायदिगे जों जनक खक्साखौ चुबाखांगोन चिनिटिफोरासो हाजार बरक दङ जों जनक खरकसा 1 टाकाखौ चुबाखानो जों ताई किसाला बसकाङा आगोगै थांमानन गबाय ताबुक जे छनजना न ब जागाव लांनाय पुइला लांमानि जागाव लांना हनै वान सलाय दङ र आबोनो इको आथनो हनै आबोनो दिनै कमा बाबाला आंनि मना दिनै मनाय बिसा मनाय को हताय आन बुखाय खाले तो सगां बरनो बुसालाय बला नेता अंको बुमाय दं लायनो बा नों दिनै बर फायगोन गाय जों दिनै रां रक हिसाब खालायना ओमफ्राय ताय ब जागा प्लांया सालाय जनाय दा ओमफ्राय रांनि अनुजाय जों बनो नायनायनि हिसाबालाय दा रागाबन बर फायदों दा ओके जों बरंनि फेमिलि वो जों जे मानमानि जों सालताम कालेक्शन खालामनानै जों याफार कलांखा चिनि बुजरा खसुर जोंनि बिसिं दैफानो जों बरंनो जे जों चुकमानि जों बरंनि सामो फाय जों बरंनो यापाय जे बरंनि डोनेशन लुगुरब सुबा दरहरमान जों अमनो तिनि तोनि रुफायका फादिंगे जों बसकाङो मानखांगे जों बरं बागैते बसकाङो आगलगायन इस रथ यात्रा के पावन अवसर पर स्वर्ण कमल ज्वेलर्स लेकर आया है स्वर्ण वर्षा 1 जुलाई से 25 जुलाई तक अपना पुराना गोल्ड उसकी प्योरिटी के हिसाब से कंप्लीट वैल्यू पर एक्सचेंज कीजिए पाइए गोल्ड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 30% ऑफ और डायमंड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 100% ऑफ हर परचेज पर अशोर्ड गिफ्ट्स भी और सिर्फ बिल अमाउंट का 25% पे करके अपना गोल्ड रेट आज ही बुक कीजिए तो इस रथ यात्रा खुशियों के साथ बचतों की भी हो स्वर्ण वर्षा स्वर्ण कमल ज्वेलर्स विश्वास गुणवत्ता और बेहतरीन डिजाइन का नाम टर्म्स एंड कंडीशंस अप्लाई।